नोंथांखौ JSP एडभाइस 365 चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथाङा बर'नि बबे राजखान्थि हान्जाखौ सरकार दानायखौ लुबैयो आरो नोंथां लुबैनाय बै हान्जाया बर' जातिनि खामानि मावगोन ना मावा आरो नोंथांनि भटखौ सोरबादि बिजाथिनो होनांगौ बिनि सायाव आं दिनै बेस खालामना सावरायनाय जागोन। दा खोथाया जाहैबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDP एबसु आरो NDFB नि मोनब्रै दोलोजों जथाय जानानै बर' जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव गोजोन सुक्ति थामहिनबा गोजोन रादायखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय रादायनि मुङा पिस एग्रिमेन्टब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बारग' दैदेनगिरि बिथां प्रमद बर' आरो लरेन्स मोना सिगनेटरि हिसाबै बावहाय सहि होदोंमोन। नाथाय सिगांनि बुब्लिफ्राव BEC BTC सुक्तियाव एबसुआ गावनि इस्यु थामहिनबा बर'नि आलादा हादरनि हांगामाया सोलिलांबाय थागोन बेखौ नोजोरथि बोनानै थांनाय बुब्लिनि एबसुनि आफादगिरि नेहाथारिफ्रा सेपारेट स्टेटनि सिमांखौ लाखिनानै बिथांमोना माब्लाबाबो BTC BEC सुक्तियाव बिथांमोना सहि खालामाखैमोन। बियो जोंनि थाखाय खोब गनायथावना खोथामोन। नाथाय BECया आबुं मावफुंजायैनि जाहोनाव बिथां हाग्रामा महिलारिया आखायाव हाथियार लानानै गिबियावनो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ लाबोफिननो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायनानै बिथांमोना हाथियार दोनथ'नाय हाबाफारिखौ लादोंमोन आरो बिथांमोना गासै जाति माहारिनिफ्राय NOC लानानै खोब मोजां मोनसे एकर्ड खालामनो हादोंमोन आरो जाय एकर्डनि जै बर'नि सोरगिदिं मोनथायफ्रा राव हारिमु सोदोमस्रि लानानै साख्रि बाख्रिसिम बर'नि जि मोनथाय बेखौ बेस खालामनानै हाजोआरि आयेनखौ हायेनाव बिथां उत्तुल बिहारिया बाहायनानै BTC आव 6 शिड्युल काउन्सिलखौ क्रिएसन खालामहोदोंमोन आरो बेबादिनो भारत सरकार आसाम सरकार आरो BLT नि गेजेराव मोनसे गोग्गो सावरायथायनि फिथाइ महरै BTC आ जोनोम जादोंमोन। थारैनो बे BTC आ मोनसे स्टेटआनो बेहा खालि हम आरो फाइनेन्सल' गोहो गैया। हम आरो फाइनेन्स गोहोखौ थाब्लानो जोङो BTC खौ मोनसे स्टेटनि मर्यादा होनो हायो। नाथाय मोनसे स्टेट नङाब्लाबो BTC आ मोनसे काउन्सिलब्लाबो BTC आ गावहानो गावनि ओनसोलखौ खुंनो हानाय गोहो दङ आरो जाय गोहोखौ आसाम गभर्नमेन्टआ बे थोंजोङै खालामनो हाया, जायखौ BTC आ गावनि एसेम्ब्लियाव सावरायनानै आयेन दानानै बेफोरखौ थिरांथा खालामनानै लानो हायो आरो गावनि ओनसोलाव थानाय मिथिंगायारि सम्पदफोरखौ गावनि आखाइजोंनो बाहायनो हानाय गोहो दंमोन। नाथाय खोब लासिं सिंनि खोथा बिथां प्रमद बर'आ खोथाजों खोब गोदै राव बुंनो रोंगौ, नाथाय बिथाङा आयेन कानुननि फारसे बिथाङा बांद्राय गियान गैयैनि जाउनाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बिटिआर एकर्ड बे एकर्डआव गोबां बेले बेजेखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो बे बिटिआर एकर्डनि जोहैनो माखासे बर'नि मोनथायफ्रा आसाम सरकारजों थोंजोङै लांफिनजादोंमोन आरो ट्रेन्सफार्ड साबजेक्टफोरखौ बिथांमोना जाबादि हमथाना लाखिनांगौमोन बेफोरबादि हमथाना लाखिनो हायाखै आरो BTC ओनसोलाव थानाय खास हा, मोसौ गुमग्रा हा आरो दैब' हाफोराव हाफोरखौ BTC गभर्नमेन्टआसो बावहाय थानाय मानसिखौ होखारनो हानाय गोहो जानांगौमोन। नाथाय बिथांमोना कास्ट लेन्ड थामहिनबा बेसरकारि हा आरो दैब' जायगाफ्राव थानायफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ उसेट खालामनो हागोन होननानै बावहाय लिरनानै लाबोनायानो जोंनि थाखाय खोब लाजिथावना खोथा आरो BTC आव लेन्ड जि साबजेक्ट डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआ अलरेडि हरजाखानायमोन आरो BTC फ्राव जों गोबां बिथिंखौनो नुबोबाय थादों। मानासनि बा फरेस्टनि माखासे
रेभिनिउफोरखौ बिटिसिआ थोंजोङै बाहायोमोन बाला अन्थाइ बायदिसिना आरो हानि खाजोनाफोरखौबो थोंजोङै बिटिसिआनो बाहायनायखौ जों नुबोदोंमोन। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा बे बिटिसिनि गोहोखौ लरग' थरग' खालामनानै बिथांमोना गोरजिया सरकार दानानै दिनै गोबां बिथिङावनो बिथांमोना लुजार जादों आरो बिथांमोना मालाबाबो गावसिनि जेननायखौ गनायनानै लायाखै, जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना गोग्लैसोनायनि जि लामा बेयो सफैगासिनो दं। बिथांमोना बिटिसिनि बिखायावनो थानानै दिनै बिथां हाग्रामा महिलारिखौ बायदिसिना गनायथावै खोथाफोर बुंनानै माब्रै बिटिसिनि दखलखौ लाइफ टाइम दखल खालामलांनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बर' नन बड' बयखौबो फोलानानै बिथांमोना गादिखौ लादोंमोन। नाथाय गोखै थाइजौखौ बेबादि मानसिया फानबाय थानो हाया आरो रायजो राजाफ्रा बुजिबाय, दा नुनो मोनबाय सोर मोजां आरो सोर गाज्रि। दा आथिखालनि थासारियाव बर' रायजोफ्रा परित्रान थामहिनबा रैखाथि, सिगाङाव प्रमद बर'नि दिनाव सोलायनायनि सार्थआव बिथांमोना थांदोंमोन, नाथाय नुनो मोनबाय सोलायनायनि गुन गायै गायै बिथांमोना रायजो राजाखौ पापर बादि बाहायनानै बिथांमोना सेम सेम एवनानै दिनै गाव गावनि धन सम्पतिखौ रोहो रोहो खालामबाय। राजा महाराजाफोर बादि बिथांमोना रायजो जानायनि जि सम्पतिखौ खामायना लाबाय, बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। आरो आथिखालाव बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङावनो कारापसनखौ जों नुबाय थादों। बिथांमोना बुंदों गोजोना फैबाय गोजोना फैबाय, गोजोना नाथाय बबेबा बस्थायाव सोनानै लानानै बेखौ बुफ्रुनानै रायजोनो राननाय बेसाद नङा। बेखौ जों खुगाजों बुंब्लानो गोजोना फैयो बे नङा, नाथाय जोंनि रायजो राजाफ्रा गोजोना फैगोना फैयाखै बेखौ रायजो राजाफ्रा बुंनांगोन। गोबां बिथिङावनो बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन गैजारोङै साहा दखान होनानै जाग्रा, ना फाननानै जाग्रा, इन्दि फिसिनानै जाग्रा आरो हाग्रा बंग्रायाव बन लायनानै जाग्रा जोंनि बर' बिमाफ्रा बिटिआर मोनोब्ला बिथांमोननो सोलिनो हानाय बायदि रां अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना रां अनसुंथाइ होनायनि खोथायाथ' गोजाननि खोथा, सेन्ट्रेल सरकारा हरनाय माखासे न' बांफोरनि थाखा फैसाफोरखौनो बिथांमोना जाख्ल'नानै दासिमबो बिटिसिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बेफोर थाखाखौ जाख्ल'लांबाय आरो दासिमबो न' बाङानो कमप्लिट जायैखौबो जों ससियेल मिडियायाव अबजेक्सन होनाय बा बिनि सायाव निउस लाबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा नुनो मोनो नोंथाङा खोब प्रमद बर'नि डिपार्टमेन्टआवनो गिबियाव 4 कौटि बिजाब सेबखांनायनि कारापसन सोलिदों। जाय बिजाबनि दामा 500 बेखौ 15,000 खालामनाय खोथा बिथांनि इडुकेसन डिपार्टमेन्टआवनो गिबियाव 4 कौटि कारापसन जादोंमोन। आरो बे एग्रिकालसाराव ट्रेक्टर बायनायनि नामाव प्रतिबिम्ब लाइभआव होनाय रादाबादिबाव 1.52 करोड़ थाखाया कारापसन जादोंमोन। आरो बेबादिनो टेट रिक्रुटमेन्टआवबो बिथांमोना स्काम खालामनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेबादिनो आथिखालाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव जायखौ फेरेंगा एनडिबिनिफ्राय फैनानै बिथाङा बिटिआरनि दोहौजों बिथाङा इएम जानाय सासे सोद्रोमा, बिथाङा गावनि डिपार्टमेन्टआव एनडिबि बादि गावनि बिदा फंबाय आरो गावजों लोगोसे मावबोनाय मानसिफोरखौनो बिथाङा मा खालामदों, एनडिबिनि नामाव 35 जन 35 जनखौ एपइन्टमेन्ट होनायनि खोथा बुंनानै बिथाङा 35 जन मानसिखौ बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रियाव सोदों। आरो बेबादिनो बिथांमोना लाख थाखा दिनै बेफोर डिपार्टमेन्टआव साख्रि होनायनि नामाव जाख्ल'नायखौ जों नुनो मोनदों। बेबायदिनो टिका टुकुलि बायदि होनायफ्रावबो बिथांमोना दिनै पार्सेन्टेज कालचार लानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। इभेन बिथांमोना 2 कौटि सामथिं थाखाखौनो बिथांमोना बाहायनो हायैनि सेन्ट्रेल सरकारनो हरफिननाया जोंनि थाखाय बे कापुरुपनि खामानि जादों। फैसाखौ हरनायखौनो जों बाहायनो रोङाखै, अब्ला बिथांमोना माबादि सरकार सालायगोन? जायनि जाउनाव रायजो राजाफ्रा खुद्रिनानै दिनै बिथांमोननिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हायो बेखौ नोजोरथि बोनानै दिनैनि खामानि मावबाय थादों। आरो फैबाय थानाय बुब्लियाव बेनिखायनो जायबादि दैदेनगिरिनि जोहै जों दिनैसिम बर'नि राव हारिमु सोदोमस्रिया थांनानै दङ, दा बेखौ नोजोरथि बोनानै जों भट होनांगोन। दा गिबियाव जोङो बिजिरनानै नायोब्ला प्रमद बर' हाग्रामा महिलारिनि गेजेराव हा आरो अख्रां दङ।
हाग्रामा महिलारिया खोथाजों खम खोथा बुङो नाथाय बिथाङा जि खोथाखौ बुङो बिथाङा हाथे कामे आखाइजों मावफुङो दा जों नुनो मोनो प्रमद ब्रह्मआ मोनफ्रोमबो बिथिङाव सेकेन्डनि उनाव सेकेन्ड गासैबो खोथाफोरखौ बिथाङा मिडियाफ्राव बुङोब्ला बाइक होयोब्ला बिथाङा खालि मेर पेज खालामनानै खोथाफोरखौ बुङो आरो सुइजारलेण्डनि कनसेप्टनि सायाव बिथाङा सिगाङाव मा बुंदोंमोन आरो आथिखालाव मा बुंखो गिबियाव बुंदोंमोन आं मालाबाबो सुइजारलेण्डआव थांफेराखै नाथाय खोनानो मोनदों सुइजारलेण्डआव लामा सामा जेथिंबो थका थका गोजा गोमो बिबार दङ होननानै नाथाय आथिखालाव बुंबाय मा बेयो सुइजारलेण्डनि हाजो दालां आरो बिनि समायना जि नुथाय बेफोरखौथ' दैखांना लाबोनानै बिटिसिआव बसायनो हाया बे जाबाय मोनसे कनसेप्ट आरो बुंबाय बेबादिनो सासे इउपिपिएलनि दैदेनगिरिया बुंबाय सुइजारलेण्ड माने गोजोन सान्थिखौसो बिथां प्रमद बर'आ सुइजारलेण्ड होननानै बुंदों बिथांमोननि खोथाया मोनसे टपिकनि सायाव बुंनाय खोथाफ्रा मोनसेयानो जानांगौ नाथाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोननि लिडारफोरनि खोथा बुंनायनि कनसेप्टफ्रा गुबुन गुबुन नुनो मोनो सोरबा इएमआ गुबुन बुङो सोरबा इएमआ मुसे बुङो बेबादिनो बिथांमोननि गेजेराव जि गोरोबलायनायखौ जों नुनो मोना आरो जायनि जाउनाव बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि गेजेराव आथिखालाव टिकेट होनाय बायदिसिनाखौ लानानै गावस्रालायनाय राजखान्थियानो बिथांमोननि जोबथानाय राजखान्थि खालामनायनि बियो बिन्दो होननानै बुंनांगोन मानोना बिथांमोननि मोनफ्रोमबो केन्डिडेटसार होनाय जायगायाव बिथांमोना सानै साथाम टिकेट मोनैनि जाउनाव सोरबा निर्दलीय सोरबा बिजेपिजों थांनाय सोरबा कंग्रेस थांनाय बेफोरबादि सोरबा उदां बिजाथि जानो नाजानाय बेफोरबादि थासारिखौ नुबाय थादों आरो बेफोरबादि थासारिजों गावनि पार्टिखौ मोनसे बेनार लानानै जाय पार्टिया खामानि मावनो हाया बे पार्टिया गावनि पार्टिखौ लाखिनो हाया आरो आथिखालाव जों नुनो मोनो इउपिपिएलनि ओंथिखौ जों नायोब्ला बेवहाय मोनसे गोगा जानाय बायदि जों नुनो मोनो इउनाइटेड पिपुल पार्टी लिबारेल अफ आसाम ना इन्डिया ना बड'लेण्ड दा बेफोर मोनफ्रोमबो हान्जाफ्रानो गाव गावनि जिअग्राफिकेल बाउन्डारि थायो जेरै बिपिएफ बड'लेण्ड पिपुल फ्रन्ट एजिपि असम गण परिषद आसामखौ लानानै बिथांमोना आसामनि गेजेराव पार्टी खालामगोन बिजेपि भारतीय जनता पार्टी इन्डियान नेशनेल कंग्रेस भारतनि जिअग्राफिकेल बाउन्डारि एरियाखौ लानानै भट गेलेगोन दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला इउपिपिएल पार्टीनि जि नमेनक्लेचार बेबो गोरोन्थि दं होननानै जों बुंनांगोन बिथांमोना बबे ओनसोलनि जिअग्राफिकेल बाउन्डारिखौ लानानै इउपिपिएल पार्टीखौ दाखो इउनाइटेड पिपुल पार्टी लिबारेल अफ बड'लेण्ड ना आसाम ना इन्डिया दा बेखौ नायोब्ला बिथांमोननि पार्टीनि जि नमेनक्लेचार दोननाय बेबो गोरोन्थि जायनि जाउनाव बिथांमोना पलिटिकेल पार्टी बा जायखिजाया संगठनानो मोनसे जिअग्राफिकेल बाउन्डारि थायो दा बेफोरखौ नोजोरथि नायोब्ला बिथांमोननि नमेनक्लेचारानो गोरोन्थिखा दा नमेनक्लेचारा जुदि गोरोन्थि थायोब्ला आथिखालाव गोबां गोरों मेलेमजिबि सुबुंफ्रा बेफोर पार्टीयाव हाबनानै थागोन अब्ला बे पार्टीनि जि आइडियोलजि फिलसफिया मा आरो बिनि मुंफ्रा मानो बेबायदि जादों बेनि सायावबो बेस खालामनानै नोजोरथि बोयो आथिखालाव जोंनि बिटिसिआव इउपिपिएलनि बेसखौ बिथांमोना खुगाजों बुङोब्लाबो फैबाय थानाय बुब्लियाव बिथांमोना नांनायसेबां देरहासार जानो हानाय नङा मानोना बिथांमोना बिजेपि एजेपि गणसुरक्षा जथाय जानानैसो सरकार दादोंमोन नाथाय दिनैनि बुब्लियाव बिटिसिआव बे दोहौआ गैला आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेसेबां बिटिसिआव खोथा बुंफैयाथों मानो बिटिसिनि रायजो राजाखौ आथिखालाव सोबख'नो हानाय गोहो बिथांमोनहा गैला दिनै दिलीप सैखियानि आखल आखु रायजो राजाफ्रा सिनायबाय आरो आसामनि गिबि मन्थ्रिया बर'फोरनि सायाव माबादि हालत खालामनो नाजादों बिनि सायावबो जोंनि मेलेमजिबिफ्रा बुजिनो हाबाय बिनि थाखायनो नोंथाङा फैबाय थानाय बुब्लियाव बिपिएफखौनो मदद खालामनानै बिपिएफनो मेजरिटि भट होनानै नोंथाङा नोंथांनि ओनसोल नोंथांनि जायगाफोरखौ डेभेलप खालामनायनि सिमांखौ जों नुनो मोनगोन मानोना प्रमद बर'आ जेसेबां खोथा बुंदोंमोन बेनि मोनसेबो मिशनानो साक्सेस जायाखै बिथांमोना खालि सोबख'नाय आरो माखासे सेक्सननि मानसिखौ इउपिपिएल खालामै मानसिफोरनि सेंसन बायदिसिनाफोरनो
सोरनोबा अरुणोदयखौ दानना होनाय सोरनोबा PM किसानखौ दानना होनाय बेफोरबायदि थासारिया जाफ्लेबाय थादों आरो बिथांमोना इभेन दासिमबो साख्रि होनायनि नामाव सोरनिबा मार्कशीट लांनानै सोरनोबा माबा मोनसे होनायनि लब दिन्थिनानै फैबाय थानाय 2025नि बिसायख'थियावबो देरहासार जानायनि मिजिंखौ लादों। थांनाय MP इलेक्शनावबो बिथांमोना अरुणोदय फर्म आरो PM किसाननि गोबां मानसिनो होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन, नाथाय बिथांमोना बै गोसोबादि रानथिंनाय अरुणोदय फर्म आरो PM किसाननि फर्मखौ फिलआप खालामनानै आरो न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा आरो बायदि बायदि बिथांमोना अपसन होनानै रायजो राजाफोरखौ गावसोरनि फारसे बोनानै लांदोंमोन। नुनो मोनबाय बिथांमोना दिनै रायजो राजाखौ सोबख'नायनि अनगायै बिथांमोना जेबो मावनो हायाखै। इभेन 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि गोजोन गोरोबथा बादियै बर'फ्रा नि जि समस्या बे समस्याखौ जोब्बाय आरो आसामनि गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै बिटिआर सुक्तिखौ खालामनाय जादों होननानै लिरनानै लाबोनानै दिनै बर'फोरनि थासारिया बेबादि हालोदाव मोगा मोगि जानो गोनां जादों आरो बिथांमोना जाबादि फसंथानफोरखौ लाबोदोंमोन बेफोरखौ खालि बिथांमोना व्हाइट पेपाराव लिरनानैल' लाबोनाय जादों। बिथांमोना दिनैसिम बै बिटिआर सुक्तिजों फैफानाय फसंथानफोर आरो माखासे इस्युफोरखौ माखासे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना गायसननो हायाखै। दिनै इभेन बर' कसारी वेलफेयार काउन्सिलखौबो दिनै सिमा बोनो हायाखै आरो बिनि इलेक्शनाबो जायाखै आरो बर'नि गेजेराव बर' रावनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर लाबोनायनि खोथामोन, दिनैसिम सेपारेट डाइरेक्टरखौ गायसननाय जायगा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन गोबां बुंस' हायै बिटिआर रेकर्डआव बिथांमोना लानानै फैदों। बेखौ नोंथांमोना फारि फारि फरायथुमनानै नायोब्ला नुनो मोनगोन। बेनिखायनो फैबाय थानाय बुब्लियाव नोंथाङा जुदि परित्रान लुबैदोंबा रैखाथि लुबैदोंब्ला बर' जातिखौ रैखाथि खालामनोब्ला बर'नि राव हारिमु सोदोमस्रि आरो बिटिसिआव गोजोन खौसेथिखौ लुबैयोब्ला नोंथाङा BPFनि नांगोलनि सावगारियाव भट होनानै बिथां हाग्रामा महिलारिखौ देरहासार खालामाब्ला आथिखालाव बर'नि थाखाय नैथि अपसन गुबुन गैया। बेनिखायनो नोंथाङा गोरोन्थि लामाजों दावबायलांदोंबा इन्डियान नेशनेल कंग्रेस खालामदोंबा बा BJP खालामदोंब्ला नोंथाङा फै आरो नोंथांनि ओनसोलनि राजनितिजों लोब्बा जानानै नोंथाङा खामानि माव आरो बर'फोरखौ जों फैबाय थानाय बुब्लियाव बर' राजनिति हान्जाफ्रानो जोङो खौसे जानानै BTCखौ जोङो दखल खालामनानै बर'नि गासै सोरगिदिं बिथिङाव नोजोर बोनानै रैखाथि होनो हायो बेखौ नोजोरथि होनानै खामानि मावनांगोन। नङाब्ला बर'फ्रा फैबाय थानाय बुब्लियाव ना ट्राइबेल बेलेन्स ब्लक ना 6 सिडिउल बियो थेर बेथेर जालांनो हागौ। मानोना जायहा गोहो दङ बियो बबेबा बायदि आयेनखौ सोदाननानै बा सोलाय बुद्धि खालामनानै बेखौ गैया खालामनो हायो। आथिखालाव बेबादिनो तिराप जिल्लायाव बेफोरबायदि थासारिया जादों। ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बोखारनायनि खोथा आरो मोनफ्रोमबो जातिनो हा बायनायनि मोन्थाय होनाय जोंनि BTCआवबो बे थासारियानो जाबोगासिनो दङ। दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, नोंथांमोना बुजियो आथिखालनि थासारियाव दोहौआ बबेजों थांदों। नोंथांनि भटआ नोंथांनि थाखाय खोब गोनांथि बेल' नङा, बेयो जोंनि हारि माहारि जौगाहोनायनि खोथा थाहैबाय आरो बर' जातिखौ रैखाथि खालामनायनि साबिखाथिया नोंथांनि आखायाव। नोंथाङा सासे नेताखौ दैखोनोबो हायो, सासे नेताखौ बोख्लायनोबो हायो। बेनिखायनो फैबाय थानाय बुब्लियाव नोंथाङा BJPनो भट होनायखौ इन्टु खालाम, कंग्रेसनो भट होनायखौ इन्टु खालाम आरो रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरनो नोंथाङा बबे अपसनाव मोजां मोनो बेखौ नोजोरथि बोनानै नोंथाङा भट होनो हागोन। अब्लाबो नोंथाङा मेजरिटि बबेबादि हान्जाया मेजरिटि MCLA मोननानै सरकार दागोन बेखौ नायनानै खामानि मावाब्ला नोंथाङा उन बुब्लियाव नोंथांनि भट बेसेन गोसा भटआ ओरैनो थांगोन। बेनिखायनो नोंथाङा जाहाथे मोजां अपसन लानानै सोरबादि बर' नेताया जातिनि थाखाय खामानि मावदों आरो जायबायदि नेताया नंखाय खोथा बुंबो दिनै 5 बोसोर बर' जातिखौ सोबख'दों, नासयदों आरो गावसा राजा महाराजाफोर बादि दालां लुनानै दिनै टाउन सहराव बासा लानो हमदों। दा बेफोरबादि नेताखौ जों दिनै क्रस सिन होनायनि गोनांथि दं। दा जों सरकार दानाय आरो देरहाहोनायनि जि अंक बेयो रायजो राजानि आखायाव थायो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि JSP एडभाइस 65 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो JSP एडभाइस 365 फेसबुक पेजखौ
फल' खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।